खुलुमबाय बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। 30 लाख होबाय आंनि इउट्युब चेनेलखौ बायनो। खोनादोंना नोंथांमोना? नोंथांमोना थाम्बनेल्सआवबो नुदों जानो हागौ, टाइटेलावबो नुदों जानो हागौ। दा आं बेखौ मानि थाखाय होदों आरो बुंदों 30 लाख होबाय होननानैहाय। दा माने इउट्युबारफ्रा सांग्रां जादो। दा जोंनि गासैबो बर' इउट्युबारखौ बुंदों आङो, नोंथांमोना सांग्रां था। बे 30 लाख होबाय होननाया मानि थाखाय जादों। दा ओरैबायदि इउट्युबारफोरखौ थगायनो नाजागासिनो दङ। हेकार होननांगौ ना सिखाव होननांगौ जाखो बैसोर बायदिखौहाय। नोंनि इन्सटाग्रामावहाय मेसेज हरनानै बुंगोन, नोंनि फेसबुकआव मेसेज हरनानै बुंगोन, नोंनि इउट्युब चेनेला एथ' लादो, 25 लाख लादो, 40 लाख लादो, नोंनि इउट्युब चेनेला आंनो फानदो। नै बेफोरबायदि बुंनानैहाय दा माने ओरैबायदि सोलो बाहायगासिनो दङ। बेनिखायनो आं जोंनि गासैबो बर' इउट्युबारफोरखौहाय सांग्रांथि हरनो थाखाय नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। दा नोंथांमोना बेजोंहाय गोजानाव था, सांग्रां था। जोङो दा फैसानि खोथा खोनाबाथाय बिराद लब जायो नङा होमब्ला? जोङो बयबो फैसानि लब, नाथाय फैसा खामायनो थाखाय जोबोद खस्थ'नि गोनांथि। जोङो खस्थ'नि गेजेरजोंसो फैसाखौ खामायनो हायो। दा जोङो बिदि आल्थुआयैनो फैसानि लब देखायोब्ला जों बिराद लब जायो। दा आंनिबो बेबायदिनो बै समावहाय बिदिनो फैसानि लब जानायाव फेसबुक पेजआ हेक जानानै थांबाय। दा नोंथांमोना मिथिखाबाय बेखौहाय। दा बिदिनो आरो गोदानै दा इउट्युबारफोरखौहाय थाखानि लब दिन्थिनानैहाय टारगेट खालामगासिनो दङ हेकार एबा सिखावफ्रा। हयथ' नोंनिफ्राय इउट्युब चेनेलखौ बायनो होननानैहाय आइडि बिहरनानै लगइन खालामगोन, ओमफ्राय बिनि उनाव फैसा हरा, बेफोरबायदिबो जानो हागौ। हयथ' नोंनोहाय लिंकबो हरनो हागौ, लिंकआव थुहोगोन, बेफोरबायदिबो जानो हागौ। दा अनेक रोखोमनि जानो हागौ। बेनिखायनो आङो बयखौबो सांग्रांथि खालामनो थाखाय नैबे भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय। दा जोंनि गोबां इउट्युबारफ्राथ' मिथिया जे गासैबो सेंग्रा सिख्ला इउट्युबारफोर दं। दा सिख्लाफोरनि गेजेरावथ' बांसिनानो बेफोरबायदि गुदु गुदाखौ मिथिया। बेफोरबायदि गुदु गुदा मोननानै दा थ्रोब थुसनबायोब्ला, गावनि पासवर्डखौ हरफ्रांबायोब्ला, बेफोरबायदि साननानैहाय आङो नैबे भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय। बेनिखायनो जायफ्रा नुदों बे भिडिअखौहाय शेयार खालाम, आं नोंथांमोनखौ खावलायो। दा आंनि बुंनांगौआ बेनोल'। दा ओरैबायदि सिखाव ओंखारगासिनो दङ, नोंथांमोना हयथ' मिथिखाबायबो जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरफोरजोंहाय। दा गिदिर गिदिर इउट्युबारफोरनावहाय इन्सटाग्राम, फेसबुक मेसेज हरनानैहाय दा बेफोरबायदि बुंगासिनो दं आरोखि। सोरबा सोरबा गिदिर गिदिर इउट्युबारखौ 50 लाख लादो, 1 crore लादो, नै बेफोरबायदि जासिलागासिनो इउट्युबारफोरनो। नाथाय बेफोरो गासिनबो फेक, फ्रड होननानै बुङो बिदिखौहाय। सिखाव बिसोरो, नङाब्ला हेकार। बे मोननैनि गेजेराव मोनसे बिसोरो जानो हागौ। दा नोंखौ थाखानि लब देखायनानैहाय बिदिनो नोंनि चेनेलखौहाय नोंनिफ्राय सेनानै लांगोन। नै ओरैबायदि आरो। बेनिखायनो जोंनि गासैबो बर' इउट्युबारफ्रा सांग्रां था। आङो लास्टआव बेखौनो बुङो, बेफोरबायदि बायचान्स मेसेज फैयोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों एबा वाट्सएपफ्राव, नोंथांमोना बेखौहाय फोथायनो नाङा आरो दाहरलाबाय। आंनिफ्राय बेनो। आरो गुबुन मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदों आङो फेसबुकआवहाय। नोंजोंथ' सासे लोगो थायोना? बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोङो सासे सेंग्राखौ लानानै दोनफैदों। लाखिबाय जेला बोरैबाथ' मोनखागोन ना। नहीं, वैसे हुआ ना, अपने किबा कापड़ पिंधे लोग ऑफिसर बोला। नंगौ तो। अरे आंबो इदि खालामो। कापड़ पिंधे ऑफिसर बोला। बे भिडिअआ ओरैबायदि गोख्रोङै भाइराल जागासिनो दङ फेसबुकआवहाय। बारा गोबावबो जायाखै आपल'ड जानानैहाय। दा आङो बेखौहाय नुगासिनो दङ आरो। बेनिखायनो आङो बेखौहाय लाफानाय जाबाय। ओमफ्राय बिनि सायावथ' आङो जेबो मिथिया दासिमावहाय। मानो होनोब्ला आं बिनि बागैहाय जेबो मिथिया। बेखिनिखौनो बुंनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। जै बर' हारिनि। आरो शेयार खालामो दाबथार भिडिअखौहाय, जाहाथे सोरनिबा चेनेला थांहांहांब्लाबो बासायो। आङो बेखौनो लुबैयो। मानोना इउट्युबाव फैनायावहाय जोबोद खस्थ'नि गोनांथि। नोङो आल्थुआयैनो ओरैनो नोङो जौगानो हाया इउट्युबावहाय। नों जुदि नोंनि चेनेला थांबायब्ला नों बेखौहाय नोंनि फेमिलिखौ बुथुमनो नों बेसेबां सम नांगोन बेखौ साननै हयैहाय बैबायदि मेसेजआ फैयोब्ला नोंथांमोना रिप्लाइ खालाम आरो साननै हयै पासवर्डफोरखौहाय दाहरलाबाय। आं बेखौनो बादा होयो।